YouTube channel tini video ke makhle ha अनेक खाजे के नि परियो हो तानि हनलाय सालथाम रमै सिनेतिया कारण करै बे सरकारि करम रमै कारण करै बागै ओ कारण लाइना पारानि बरा जमा खला खलायै दानलायै कष्ट खाइतिनि खरसा हर पर्यন্ত सन्ধ্যা হয় लाइमेन दंनाय रबो अवश्य बके विभिन्न तिया जागा तांखने बाय क्लब मदिया अग्नि बागै दिनै सिनि लाइना बक जरा दमा दिया अग्न जों दानलायै आखायनो हेल्प खालायै कष्ट खायै जों कारण तबै फैमाहा नादि हासों गहे कष्ट खायै एकदिके कारण नाव सुबागै अनसों सुबागै कारण तैफिया अबनो कष्ट खायै खायै लाइन डिपार्टमेंट साखाय सामु ताइना तैफिया जों जत प्राणी चेरा अक्रा खालायनो सिनि रेमाल कुनि जतबाय बफां वाफां कारेन्ट साका खालायनो दिनै कारेन्ट फैनो कोनो सम्भावना खै तासुक द सालथाम दरा कारेन्ट क्रै अबनो जों तामाखलाय कारेन्ट तैफि माना जत सिनि ताखुक जे अकरा चक्रा रक खालायै तानलायै तै फैनायनि चेष्टा साइतलायो सारिक्तियन सिनि अखायताव सन्दा पर्यন্ত खामन खालाय मानि परिनो दिनै कल अफिस बाय सारायलायै कल अफिसाव थांलायै जों कारेन्ट टनानि बागै जों साइतलाय मानि अबनो सिनि कारेन्ट टनानि बाय सम्भव हा जे जों जानि जार हेल्प खालाय फैमानि नायदि हलाय ताखुकते बहक आराय खायना दिनै कारेन्ट मासराय दं दिनै बे सरकारि कारेन्टनि बागै अब जों आराय खायना दं नायदों हायनो हाय आनि YouTube चैनल